खुलुमबाय दायो आं दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भकतपारा हालामनि नैबे 2 नं कसारिपारा गामिनि महितुस ब्रह्मनि नखरावहाय आं दिनै बिथांनि नखरावहाय माबा मोनसे गोजोनथाव रादाब एबा रंजानायनि बाथ्रा लानानै फैयाखै आं बिथांनि नखराव फैदों मोनसे सासे फरायसानि दुखुनि रादाब एबा जोंनि बर'नि गेजेरावहाय सोलोंथाइनि जा जौगानाय एबा सोलोंथाइ लानायनि बेलायाव जा मोनसे जेंना जाना फैदों बे जेंनानि दुखुनि बाथ्राखौसो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आं बे समाव नुजाथिफैदों बे नखरनिफ्रायनो बिथां महितुस ब्रह्मआ IIT बानारस हिन्दु इउनिभारसिटियावहाय बाय'केमिकेल इन्जिनियारिंआवहाय बिथाङा फरायगासिनो दङ बिथाङा गाबोनो 20 जुलाइ खालि 3rd सेमावहाय मुं थिसननो गोनांमोन नाथाय रांनि आंखालावहाय बिथाङा बे 3rd सेमाव मुं थिसननायावहाय जेंना जानानै फैदों जायनि थाखाय दिनै बिथाङा खौरांगिरिखौ लिंनानै एबा ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ लिंनानै गावनि दुखुनि बाथ्राखौ फोरमायदों एबा बिथांनि बिफाया दिनै बे समावहाय रायजोनि एबा सोलोंथाइखौ मोजां मोनग्रा एबा बर' सुबुङा जाय बिथांमोना हारि एबा सोलोंथाइखौ मोजां मोनो बिथांमोननि सेरावहाय खावलायनो ओंखारदों जाहोना बेनो जाबाय बिथांमोना रांनि आंखालावहाय बिथांनि फिसाला एबा महितुस ब्रह्मनि सोलोंथाइ लानायखौ आवगायनो हाया जादों बेनिखायनो बे समावहाय दुलाराय बर' माहारिखौ बिथांमोननि बे दुखुनि समावहाय एसे हेफाजाबनि आखाइ आवगायनो थाखाय एबा मदद होनो थाखाय बिथांमोना हांख्रायदों बे समावहाय आंजों दङ IIT BAHU आवहाय फरायबाय थानाय महितुस ब्रह्मआ आं बिथांनिफ्राय सोंनो हास्थायगोन बिथाङा मा जेंनायाव गोग्लैनानै 3rd सेमावहाय मुं थिसननो थाखाय गोब्राब जानानै दङ मिन्थिनो हादों नोंथाङा IIT BAHU आवहाय फरायगासिनो दङ 20 जुलाइआ 3rd सेमाव मुं थिसननायनि जोबथि सान बे बेलायाव नोंथाङा मा जेंनायावहाय मोगा मोगि जानो गोनां जादों दायो आङो एडमिशन खालामनो थाखायथ' न'निफ्राय एसे ट्राइ खालामगासिनोमोन ओमफ्राय हाग'यैयाव दा मा मोना गुबुनफोरखौ हेल्प बिदों आरो ओंखायनो दायो आइ आफामोनाथ' एडमिशननि थाखाय रांनि थाखाय ट्राइ खालामगासिनोमोन ओमफ्राय गुबुनफोरनोबो हेल्प बिदोंमोन ओमफ्राय हाग'यैनिलाय दा आरो गासिनोबो हेल्प बिफिनो आरो नोंथाङा फरायनायखौ गुदि फरायसालिनिफ्राय बहा जागायजेनदोंमोन आंथ' फार्स्टआव गुदि फरायसालिखौ UN एकाडेमि भकतपारायाव स्टार्ट खालामदों ओमफ्राय बेनि उनाव भकतपारा ME स्कुलाव फरायबाय बेनिफ्राय भकतपारा हायार सेकेन्डारियाव HS खौ क्लास 10 खौ मेट्रिकखौ पास खालामबाय बेनि उनाव मेट्रिक बेखौहाय भकतपारानि आबसु कमिटियाहाय आंखौ UN एकाडेमि क'क्राझारावहाय स्पन्सार्ड हेल्प खालामनानै बेयाव हरबाय बेनि उनाव आङो सुपार 50 आव मोनबाय सुपार 50 आव कचिं खालामदों औ सुपार 50 आव कचिं खालामनानै दायो 2025 आव आङो IIT BHU भारानासियाव बाय'केमिकेल इन्जिनियारिंआव एडमिशन लाबाय ओमफ्राय दायो दा 3rd सेमाव जागोन आरो दा बे 3rd सेमावहाय एडमिशन लानायावहाय गोबां रांनि आंखालावहाय मोगा मोगि जानो गोनां जादों औ दा बे बेलायावहाय नोंथाङा जोंनि हारिनि एबा दुलाराय जोंनि बे ओनसोलनि एबा बे बियाबनि बे जाहा बियाबावहाय MCLA दङ MLA दङ आरो लोगोसे जोंहा MP दङ बिथांमोनखौ मा होनना खावलायगोन आं बेखौनो खावलायगोन जे आङो जाहाथे फरायनायाव जाबायदि एसे गोनांथि जायो बेफोरखौ हेफाजाब होयो दिनैसिमहाय सोरबाफोर नोंथांनो मदद होदों नामा सोरबा MCLA जेनेबा EM MLA नावबा MP फोरनिफ्राय दिनैसिमथ' मोनफेराखै मिथिनो हाबाय नोंथाङाथ' माने सुपार 50 निफ्राय सेलेक्सन जानानै IIT खौ सिट मोनदोंमोन बिथांमोननिफ्रायबो मददखौ मोनासै नामा बिसोरनो मोननाय जायाखै फरायनायनि बेलायावहाय मोनाखै कचिंखौ मोनदोंमोनब्लाबो फरायनायनि जेबो रां रुफा मोनाखै दायो नोंथाङा जुदिसो रांखौ मोनाब्ला फरायनायाव एसे उसुबिदा जागोन नामा डिसकन्टिनिउ खालामनो गोनां जागोन नामा जानो हागौ बायदि मोनदों आरो मानोना गाबोन लास्ट डेट बेयो खोनाबाय गाबोन लास्ट डेट बे लास्ट डेटआवबो बिथाङा रांनि आंखालावहाय दिनैसिमबो रांखौ थुबुर खालामनो हायाखै बा कालेक्सन खालामनो हायाखै जायनि थाखाय गाबोन लास्ट डेटआव एडमिशन लानो हायाब्ला जानांगौ बिथाङा
बिथांनि फरायनायखौ डिसकन्टिनिउ खालामनो गोनां जानो हागौ बेनिखायनो नैबे दुखुनि समावहाय नैबे नांगौनि समावहाय ओनसोलजों लोगोसे दुलाराय बर' माहारिखौ एबा सोलोंथाइखौ मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो आङो नैबे बड' लाइभ 24 एबा असम लाइभ चेनेलनि गेजेरजोंहाय खावलायदों जाहाथे बिथांखौ मदद होनो आवगायबोयो जाहाथे बिथांनि फरायनाया फोजोबनायजों न'खरजों लोगोसे बे ओनसोलनि एबा दुलाराय बर' माहारिनिनो मोनसे सुबुं सम्पद जानानै फैयो बेखौ आं खावलायदों बे समावहाय बे न'खरनिनो बिथांनिनो बिफा आंजों लोगोसे दङ बिथांनिफ्रायबो आं थोंजोङै सोंनो हास्थायदों बिथाङा गावनि फिसाज्लाखौ फरायहोनायावहाय दिनै माबायदि रांनि जेंनानि मोगा मोगि जानो गोनां जाखो थारै मिन्थिनो हादों नोंथाङा गावनि गथ'खौ फरायहोदोंमोन नाथाय दिनै बे थार्ड सेमावहाय मुं थिसननो थांनायाव गोबां रांनि आंखालाव नुजानो मोगा मोगि जानो गोनां जादों बेखौ नोंथाङा समाधान खालामनायाव बेसेबां जेंनानि मोगा मोगि जानो गोनां जादों खुलुमबाय दा आं बेखौनो बुंनो थांनो नागिरो माने गाबोननो बेहा लास्ट डेट एडमिसना गाबोननो खालामनो गोनां खिन्थु रां रुफानि जोबोद आंखालाव गोग्लैनायलाय माने एडमिसनखौ खालामथ'नो हाथ'वाखै बेनोसै आरो जुदि एसे एडमिसनखौ खालामनो हायाब्ला माने गावनि बिथांनि फरायनाया एसे थाबथानोबो गोनां जानो हागौ बे बेलायाव नोंथाङा थाखानाय जोंनि ओनसोलनि जेनेबा MLA MCLA आरो लोगोसे MP बिथांमोनखौ मा होनना खावलायनो लुबैदों आं बिथांमोनखौनो बेखौनो एसे गुरैयै खावलायनो लुबैयो जोंहानि फिसाला महितोस ब्रह्मनि फरायनाया जाहाथे माबा सोलिबाय थायो बे जाहाथे कन्टिनिउ जायो माने बे जाहाथे थाबथाया बेनि थाखाय बयबो MCLA MLA लोगोसे हाग्रामा सार BTC चिफ आरो ओमफ्राय बिथिं जोंहा डिस्ट्रिक्टनि मिनिस्टार बिथां चरन बर' बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायनो लुबैयो जे बिथांमोना जाहाथे बिनि फरायनायखौ कन्टिनिउ थांबाय थानो थाखाय एसे रां माबानो थाखाय मदद एसे होयो बेखिनियानोसै नोंथांमोना खोनानो मोनबाय नुनो मोनबाय महितोस ब्रह्मनि बिफाया दिनै खुथारै खावलायदों जाहाथे बिथांनि फिसाज्लाखौ मदद होनाय जायो आरो फरायनायखौ जाहाथे कन्टिनिउ खालामनो हायो बे समावहाय बे ओनसोलनिनो सासे सोलोंथाइजों लोब्बा गोनां बिथाङाबो आंजों दङ आं बिथांनिफ्रायबो एसे बिथाङा मा बुंनो नागिरदों मा खावलायनाय बिथांखौ आङो सोंनो थाखाय रायज्लायनो थाखाय नाजानाय जाबाय हादों बे महितोस ब्रह्म बिथाङा IIT BHUआव फरायगासिनो दङ नाथाय रांनि आंखालनि थाखाय बिथाङा थार्ड सेमाव मुं थिसननो हायाखै बे बेलायाव नोंथाङा सासे बे दख'रा बर' फरायसा खौसे आफादनि बिबानगिरि जानानै मा होननानै बिथांखौ मदद होनो खावलायगोन महितोस ब्रह्म बिथाङा सासे जोबोर मोजां फरायसा आरो बिथाङा भगतपारा हायार सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ मोजाङै उथ्रिसारदोंमोन आरो बिथाङा मेट्रिक आनजाद उथ्रिसारनायनि उनावनो बिथांनि न'खरनि फाइनान्सियेल प्रब्लेमनि जाहोनाव हायार सेकेन्डारि जिथुनिखि फरायनाय बेखौ माने सम मथे थाखा फैसा गथायनो हायियाव बिथांमोना दख'रा आबसुखौ खावलायदोंमोन भगतपारा दख'रा आबसुखौ जे माबा मोनसे बेबस्था खालामनायनि गेजेरजों HS सेक्सनखौ माने फरायहोनो हायो नामा होननानै आरो जों भगतपारा दख'रा एबसु हिसाबै बै समाव जोङो क'क्राझार UN एकाडेमिनि जि गोरायुं बिथांखौ अभार फनजों सावरायनानै खावलायनानै जोङो महितोस ब्रह्म फंबायखौ क'क्राझार UN एकाडेमियाव जोङो फरायहोदोंमोन आरो जों आसा खालामनाय बायदि बिथाङा क'क्राझार UN एकाडेमिनिफ्राय मोजां फिथाइ मोननो हादोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा साइन्स स्ट्रिमाव फरायदोंमोन नालाय बिथाङा इन्जिनियारिं माने आयदायाव बिथाङा गोसो गुदुंखाय बिथाङा उननि समाव सुपार 50आव सिट मोनदोंमोन आरो सुपार 50आव सिट मोननायनि गेजेरजों बिथाङा IIT माने भारानासि BHUआव बिथाङा थांनाय बोसोराव एडमिसन लादों बोसोरसे कमप्लिट जाबाय बोसोरसेखौ बिथांमोना खस्थ' खालामनायनि गेजेरजों बिमा बिफाया खस्थ' खालामनायनि गेजेरजों फरायहोबोबाय खिन्थु नेक्स्ट गाबोनो 20 तारिखआव लास्ट डेट माने थार्ड सेमनि
सेकेन्ड इयारनि थार्ड सेमनि एडमिसन दं न बिथांमोना थाखा फैसानि रांखावरिनि आंखालाव एडमिसन खालामनो हायाखै होननानै जोंखौ फोरमायदों आरो बेनि थाखायनो जोङो जोंनि पलिटिकेल दैदेनगिरि जायफोरा माने हेल्प खालामनो हेफाजाब होनो गोसो आरो बिथांमोना हेल्प खालामनांगौ होननानै जोङो खावलायदों आरो गाबोनो महितिस ब्रह्म फंबाया बाराणसियाव थांगोन आरो बिथांनि एडमिसना गाबोननो अनलाइन प्रसेसजों जागोन खिन्थु फाइनान्सियेलि माने उइक थ' बेखौ नोजोर होनानै बिटिसि खुंथायनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो खावलायदों बिथाङा जाहाथे बै महितिस ब्रह्म फंबाया इन्जिनियारिंखौ कमप्लिट जाहाथे खालामनानै फैनो हायो बेनि थाखाय बिथाङा हेफाजाब होनांगौ बेजों लोगोसे जोंहा लकेल माने डिस्ट्रिक्टनि मिनिस्टार हिसाबै चरन बर' सार दङ बिथाङाबो हेल्प खालामनांगौ बेखौ जों खावलायो लोगोसे जोंनि लकेल एमपि दिलीप शइकिया दङ जोंनि लकेल एमसिएलए दिगन्त बरुवा दङ बिथांमोनाबो जाहाथे हेल्प खालामो लोगोसे बिकन चन्द्र डेका टंला समस्तिनि जों लकेल समस्ति बिथाङाबो महितिस ब्रह्म फंबायखौ जाहाथे हेल्प खालामो बेखौनो जों भगतपारा दख'रा एबसु आरो भगतपारा हालामनि रायजो राजानि जानानै जोंनि सासे गोजों हाथरखि महितिस ब्रह्मखौ आरो बिथांनि न'खरखौ माने हेफाजाब होनांगौ होननानै जों दख'रा एबसुनिफ्राय जों खावलायो साबायखर थाबाय नोंथांमोना मोनथिनो हाबाय बिथां महितिस ब्रह्मआ माने सिमायावहाय गसंनानै दङ दायो बे दैखराव गोग्लैगोन ना हादानथिंहाय थाबायनो हागोन दा बेनिखायनो नैबे क्रिटिकेल जांसाराव नैबे क्रिटिकेल समावहाय साफ्रोमबो सोलोंथाइखौ मोजां मोनगिरि राजखान्थिगिरि सोलोंथाइगिरि एबा समाज सिबियारि एबा जाय बिथांमोननि आखायाव गरफा गरनै रां दङ बिथां साफ्रोमखौबो जोंनि नैबे बिथांनि न'खरनिफ्राय बड'लाइभ 24 एबा आसाम लाइभ 24नि जानानै आं उपेन दैमारि उदालगुरिनिफ्राय साफ्रोमखौबो खावलायहरनाय थाबाय